हामबाय सारे गाम जतन ते आनी साला ओकरा जाकरा आनी सार मैदाम ते आनी साकसाला रंग न हामबाय ते चिबा याफरो आनी कगलब सong माने आर कायसा साना हिनै किन्तु इनो फाय केसा जरा कम वान सगै चिकन सा कगलबनो सासिनाय कगलबनि बुमुं अंखा खुमपुइबार ओ खुमपुइबार बारैनो मतम दि वाइसा हाव कालायखाय वाति बुरुं पिरेरो दिनुं निनि बाखाय कथमानिनि साजाकथुं ते वाइसा हासुकसिनिया हायुंग ककथाय खलजाकथुं ते वाइसा निनि चासमाइनि आरिबाय हालकनि लामा खाजाकथुं आजकथाय निनि चुं पहर कथमा पिरुय ते वाइसा तरदि तयमानि तै जिबो कुसलायमुं अंगानो बेबाग बारै मतम फुरु कथमाबाय खापां चासमाय अंगालाक बाबुराय हामबाय जतन